राबां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय लोगोसे खुंगा 27थि बोसोरारि जथुम्मा बियो मैया 26 जानुवारिनिफ्राय जागायनानै दिनै आरो गाबोन अर्थात 28 जानुवारिसिम जागोन। थारैनो बेयो जोंनि राबां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे जारिमिनारि जथुम्मा जागोन। मानोना राबां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोन्थोर एबा आइडिय'लजिजों थाफानानै गोदोनिफ्राय खामानि मावबोबाय थादों। बेयो सोलोंथाइनि बेलायावनो होन, आलादा रायजो सोरजिनायनि थाखायनो होन, बा गुबुन गुबुन सामाजिक बिथिङावनो होन, राबां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे ओनसोलाव थानानै ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय गासैबो बिबानखौ लानानै खामानि मावबोबाय थादों। आरो बे गोलाव 50 बोसोरनि गेजेरावहाय जाय बिथांमोना बिबान लानानै खामानि मावबोबाय, गोबाङानो रुंसारि जालांबाय आरो दिनै जायफ्रा थांनानै दङ बिथांमोनखौबो जोङो नैबे फालिथायाव लेंहरनानै मान बावनो नागिरदों। अर्थात बिथांमोनखौ जोङो गोसोखांनो नागिरदों। आङो आसा खालामदों थारैनो बे जथुम्मानि गेजेरजों जोंनि बे राबां हालामाव मोनसे खौसेथिनि बारा बारलांथों आरो जोंनि ओनसोलाव थानाय जेसेबांखिनि रायजो राजा बिथांमोन दङ बिथांमोनाबो बे हाबाफारियाव फैनानै जाहाथे हाबाफारिखौ गोग्गोमै जाफुंसार होयो, आं बेखौनो बानजाय आफादनि मासिगिरि महरै खावलायहरगोन। जोंहा मैया 26 जानुवारि खालि गेलेनाय बादायलायनाय, बिदिनो भलिबल बादायलायनाय, काबादि बादायलायनाय बेफोर हाबाफारिया जादोंमोन आरो मैयानो बेखौ जोङो फोजोबनानै लानाय जादों। आरो बेवहाय दान्दिसे समनि उनावहाय जिहेतु दिनै बिटिआर गोजोन गोरोबथानि सान, बे गोजोन गोरोबथानि सान फालिथायखौबो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बे खाबुआवनो जोंजों फैनानै बेखौ फालिलांनो नागिरदों। आरो बिनि अनगायैबो जोंहा बेवहाय थुनलाइयारि बादायलायनाय दङ। जोंनि बे ओनसोलनि उन्दै उन्दै फरायसा जायफोरा माने एलपि स्कुलाव, एमइ स्कुलाव, हाइ स्कुलाव आरो कलेज लेभेलाव फरायबाय दङ बिथांमोननि थाखाय जोङो थुनलाइयारि बादायलायनाय आयदा लादों। बिनि उनावहाय बयनिख्रुइबो इम्परटेन्सआ जाहैबाय जोङो बेलासिनिफ्राय डेलिगेट जथुम्माया जागोन। आसा खालामदों जों बे डेलिगेट जथुमनि गेजेरजोंबो जोंनि नैबे ओनसोलनि माखासे जेंनाफोरखौ सावरायनानै जाहाथे बेफोर जेंनाफोरखौ जों उननि समफ्राव बयबो खौसेयै दुलाराय बर' फरायसा आफादजों थाफानानै जेंनाखौ सुस्रांलांनो हायो। दा बेफोरबो सावरायजानाय जागोन आरो बेनिफ्राय गोदान आफाद दानाय जागोन। बे गोदान आफादाबो जाहाथे उननि समावहाय बिबान लानानै हारिनि आरो बे ओनसोलनि थाखाय खामानि मावलाङो, जों बेखौनो आसा खालामो। गेवलां मेलाव जोङोथ' गोबां आलासि लिंदों। जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर', बिदिनो लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारि, जाय बिटिआरनि CEM बिथां सारखौबो जोङो बेवहाय लेंहरनाय जादों। लोगोसे आसामनि केबिनेट मिनिस्टार अखावगोरा ब्रह्म सार बिथांखौबो लेंहरनाय जादों। बिनि अनगायैबो जोंनि ओनसोलनि फोरोंगिरि, समाज मावथि बिथांमोनखौबो जोङो गेवलां मेलाव आलासि महरै लेंहरनाय जादों।